दिनै जेनाखि आसामनिनो बा भारतनिनो मोनसे मुंदांखा फुटबल टुर्नामेन्ट फुटबल ट्रफि जायखौनाखि जोङो लकप्रिय गपिनाथ बरदलै फुटबल ट्रफि होननानै बुङो। बियो गिबि खेबनि थाखाय चिराङावल' नङा बड'लेण्डआवनो फार्स्ट टाइमनि थाखाय जादों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बेखौ नैबे थाइखाजरा बायदि जेनाखि गोदोसोनानै थानाय ओनसोल बे ओनसोलाव जे दिनै खुंजागोन बिनि थाखाय जोङो ओनसोलनि जानानै जोबोद गोग्गानाय मोनदों आरो बेखौ जोङो गोसो खुसियै गाजा गोमजायै खुंफुंगोन होननानै आसा खालामदों। जोङो बेहाय गिबियैनो जिहेथु जोंनाव इन्डियानिनो जोबोद गिदिर गिदिर टीम जेरै हमनानै ला ISL गेलेनाय टीम नर्थ इस्ट इउनाइटेड FC नोङो नर्थ इस्टनि आरो इन्डियानिनो जोबोद गिदिरथार टीम मुंदांखा टीम शिलं लाजं आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो जोंनिनो मोनसे लकेल टीम इउनाइटेड चिरां दुवार FC बेफोर टीमा बाहागो लागोन हिसाबै जोबोद खरसानि खोथा दङ बाहेरानिफ्राय फैनाय थानाय जानाय दोननाय दा बिनि थाखायनो जोङो नायगिरिफोरनिफ्राय 100 रां खरि टिकेट बानायनाय जादों दैलि टिकेट आरो जायफोरनाखि बिथांमोना दैलि नायनो लुगैदों बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गेलारि बानायगोन VIP गेलारि होननानै 6थाबो मेचनि थाखाय बिथांमोननो जोङो 2000आव 2000 खरि मोनसे सिजन टिकेट हिसाबै जोङो बानायनाय जादों। प्रिपारेसनाथ' जोंना गासिबो जाजोब्बाय फिल्डआथ' जोंना साफा खालामनायनि जेनाखि हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। जोंहा जेसेबां नांगौखिनि प्रिपारेसन टीमनिफ्राय लानानै एकमडेसन दोननायनिफ्राय लानानै बेफोरो गासिबो जोंना जाजोब्बाय। दा जोङो टीमखौल' बरायनांगौ आरो जोंनि रायजो राजाफोरनि गोग्गोम जेनाखि मोनसे सापर्ट बेखौल' जोंनो नांसिगौ। खेलानि टाइमखौ जोङो रायलायलायनानै जिहेथु जोंना सानबायाबो दा लावबोबाय दा बिनि थाखायनो जोङो जेनाखि गुवाहाटी स्पर्ट्स एस'सिएशन बे गुवाहाटी स्पर्ट्स एस'सिएशननि टेकनिकेल टीमजों रायलायनानै बिथांमोनहा 3टा 15 जागायनायनि खोथा होनबाय थादों। जोंहा इन'ग्रेल जेनाखि मेट्स बियो इउनाइटेड चिरां दुवार FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि गेजेराव जागोन। जिहेथु बाहाय इन'ग्रेल सेसन बेहाय जोंना जोंनि BTCनिनो मानगोनां चिफ बिथां प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। दा बिनि थाखायनो ओइ दिनखालि जोंनि जेनाखि मोनसे मेलनि हाबाफारि बियो 1 बाजिनिफ्रायनो जागायगोन। जाबाय।